इट्स सार नों बेफोरखौ जेबो बुंनाङा नों गिनो नाङा आं दङ ना आंनि नोंखौ मोजां मोननाया बेसेबांबा गुवार लैथोआव आबुं जानानै थानाय बायदि आंनि गोसोआवबो आबुं जानानै दं मिथियो हेलौ लोगोफोर आरोबाव आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय नोंथांमोना नैबे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नाय होनब्लासो मिथिगोन दि नोंथांमोना दिनैनि बे गोदान मिउजिक भिडिअखौ बबे चेनेलाव होदों लोगोफोर नोंथांमोना नैबे आंनि चेनेलाव गोदानै फैदों अब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां बेफोरबायदिनो गोदान भिडिअनि आपडेट मोननो थाखाय बेल आइकनखौबो अलाव क्लिक खालामनानै ला आरो भिडिअफोरखौ मोजां मोनोब्ला नोंथाङा लाइक खालामनानै गालां आरो नोंथांनि लोगोफोरनो मिथिहोनो थाखाय शेयार खालामनानै हो फैदो लोगोफोर दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव दिनैनि बे गोदान भिडिअनि आपडेटआनो जादों अखाफोर फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलनिफ्राय बिथांमोननि जुजाइनि अर शर्ट मुभिनि बे रमान्टिक स्किन नोंथांमोना दासिमबो नैबे रमान्टिक स्किनखौ नायाखै अब्ला नोंथांमोना नायनानै लानो हागोन बे भिडिअ स्ट'रियानो जादों चार्मेलि नोंथांमोना दासिमबो बिथांमोननि नैबे शर्ट स्किनखौ रमान्टिक स्किनखौ नायाखै अब्ला नोंथांमोना नायनानै लानो हागोन बेवहाय कास्टआनो जादों डन कुमार बसुमतारी आरो लीना नोंथांमोना बे भिडिअखौ नायनो थाखाय बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन बे भिडिअनि डिरेक्सन एन्ड स्क्रिन प्लेआनो जादों दानसोरां नोंथांमोना दासिमबो बिथांमोननि नैबे शर्ट स्किनखौ नायाखै आरो शर्ट मुभिनि बे मिउजिक भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन बे भिडिअखौ नोंथांमोना लाइक खालामनानै गालांब्लानो जाबाय लोगोफोर बिथांमोना नैबे शर्ट स्किन रमान्टिकखौ नोंथांमोना इउटुब चेनेलाव थांनानै नायनो हागोन बिथांमोननि इउटुब चेनेलनि मुङानो जादों अखाफोर फिल्म प्रडाक्शन नोंथांमोना इउटुबाव सार्च खालामनानै बिथांमोननि नैबे भिडिअखौ नायहैनो हागोन नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै होदो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला भिडिअखौ लाइक खालामनानै गालांदो लोगोफोर बिदिब्ला दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै नोंथांमोननि गेजेराव नेक्स्ट भिडिअआ थाबैनो फैफिनगोन नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार खालामनानै होदो।